माने बिपिएफनि मानसिफोर दानबाय मोनबाय थाग्रा मोनजाबाय थाग्राखौनो दानना होबाय नालाय रानजि मानसिखौ बिदि खालामनो सावनांगोन थाब नांगोन। तो खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जितु आसाम विधान सभा इलेक्शनाथ' 9 तारिखाव माने डिक्लेयार होखाबाय आरो कन्डाक्टबो नांबाय। नाथाय बे समाव गोबां माखासे आइजोफोरा आरो जायफोरा बान्दिफोर जायफोरा न'खराव रावबो गैजायै बुरै मानसिफोर अबस्था गैयै बैसोरबायदिया माने बिराद दुखु फोरमायदों गभर्नमेन्टनि सायाव, जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव आरो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव, हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा मैदेर सारनि सायाव माने बिराद रागा जोंनाय दुखु मोननाय फोरमायदों। जितु 9,000 थाखाखौ गोबां आइजोफोरानो मोनासै आरो बेखौ मोननो थाखाय दायो जेबो माने राहा गैला, कन्डाक्ट नांबाय। तो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय, नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायगो। गोबां माने बाक्सा जिल्लायाव थांनानै डिसि अफिसाव थांनानै गोबां खुद्रि सारहैदों, आन्दालन खालामहैदों, ब्लकआव थांनानै आन्दालन खालामहैदों। दा कन्डाक्ट नांखांनायनि उनावबो इलेक्शननि डेट फोसावखांनायनि उनावबो आरो सासे नैबे आबै बुरै बिथाङा मोनबाय थायोमोन जाहैदों, नाथाय एबाराव दाननानै होजाबाय। नोंथांमोना एसे नायग्रो। माने बिपिएफनि मानसिफोर दानबाय मोनबाय थाग्रा मोनजाबाय थाग्राखौनो दानना होबाय नालाय रानजि मानसिखौ बिदि खालामनो सावनांगोन थाब नांगोन। न'आबो जिरां फालां जाजोब्बाय, गरमेन्टनि गंसे मोनदोंमोन फिसाला थानो ना आंसो थानो जाबाय। न'आनो जिजोब्बाय, इन्जुरानो गैला, गासै होथेजोबनाय गोजा। मानसिफ्रा खुसि मोनदों, रंजादों, जा उदै देरगोनबो आंनि अरुणाचलखौ दानना जानाया रानजि मानसिनि फिसाइ गैयै रानजि मानसिनि थाखा फैसाखौ दाननानै दस्राव होना जानाया। न'आबोहायसो थाब नांगोनबो सावनांगोन जेनगोनबोसो। আমি বিয়া বাৰু হোৱা নাই, মই ভোট দিলে মই 5টা মলি অৰুণোদয় পোৱা নাই নেকি? অৰুণোদয় পোৱা নাই? পাইছো, পাই আছে কিয় খোৱা নাই? যোনে পাইছে সেয়া ভোট দিব, আমি ভোট নাদাম। বেমাৰী মানুহ আহিছো, মই বিয়া বাৰু হোৱা নাই, হয় না? একবারও বনায় নাপালে ইমান গরিব মানুহ আমি আৰু ইনকে ল'ব বুলি আহিলো গাড়ী মটৰ কৰি নিদিলে নহয়। কক আইছি আপোনালোকে এতিয়া কাগজ জমা দিবা কি কৈছে? আজি নলে বোলে ইলেকশ্যনৰ পিছতহে দিব। হয় নেকি? কিমান মানুহ হৈছে আপোনালোকে ইয়াতে? বহুত মানুহ হৈছে, আমি গরিব ओरैनो नुबाय नोंथांमोना जितु 9,000 फैसा अरुणोदयनि गासै दान मोनबानि खेबसेयैनो सोनाय। बे फैसा सोनायनि नामाव जितु फर्म मोनसे हरदोंमोन, फर्म फिलआप खालामनो थाखाय बेहाय सिगनेचार होनो थाखाय हरदोंमोन। तो गामि ओनसोलनि जायफोरा वर्कार्सफोर पार्टिनि वर्कार्सफोर थायो बा भिसिडिसिनि मेम्बारफोर चेयारमेन थायो दायित्वहीन, दा बैसोरनि आखायाव बे फर्मखौ हरदोंमोन आरो बिथांमोना जेसांखिनि अरुणोदय मोनग्रा जेसांखिनि लिस्टआव मुं दङ बे नाम लिस्ट मथे बे साइनखौ लानो होदोंमोन आरो फर्माव सुहि लानो होदोंमोन। नाथाय बिथांमोना मा खालामखो, सोरखौबा गालांनानै बा सोरबा मोनिखौ सोसनना होबाय, बा सिगाङाव बिपिएफनि माखासे वर्कार्सफोरा मोनामोन, बा सोरबा क्राइटेरिया मिलायिफ्रानो मोनामोन, बै क्राइटेरिया मिलायिफोरनो सोनानै होबाय। नाथाय जायफोरा क्राइटेरिया एभेलेबल, जायफोरा मोनथावना, जायफोरा मोनथारनांगौ, जायफोरा फार्स्ट लिस्टआव हाबथारनांगौ, मेनलि अरुणोदयानो जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टआ होनाया जायफोरा बान्दि आइजोफोर, जायफोरा फिसाइ गैजायै, जायफोरा दुखिया, जायफोरा बुरैनानै थानाय एकदम अबस्था गैयै गोरिब गुन्द्रा बैसोर बायदिनि थाखाय फार्स्ट लिस्टमोन। बिनि सेकेन्डआवसो जायफोरा एसे एनै माने सोलिनो हानाय, नाथाय गारि घोड़ा गोनां बेफोरबायदिनो नङामोन। नाथाय मा खालामखो, जितु फर्माव सिगनेचार लांनांगौमोन बै समाव बिथांमोना जाय बायदिया मोननांगौ बिथांमोनखौ गारलांनानै गावसोरनि गोदानखौ सोनानै लाबाय। दा बेबायदियाव थालांजोब्बाय। दिनै सरकार गैला, सरकारा बायबाय, कन्डाक्ट नांखांनायनि उनावबो बिथांमोना खुद्रि सारबाय थादों। नाथाय दाथ' मा राहा दङ?
इलेक्सनानो डेट फोसावबाय गन्दक फोन्दां नांबाय बे समाव जेसां कुदेसारबाबो बिथांमोना जेबो मावनो हाला जास्ट इलेक्सन केम्पिं समाव बिथांमोना बुंसिगोन जे भटखौल' देरहाहोदो इलेक्सनावल' भट हो जोङो बे खामानिखौ मावनानै होफिनगोन नोंथांमोननो 9,000 थाखाखौ जोङो होगोन होगासिनो दङ बे खामानिया सोलिबाय थादों होननानै बुंगोन नाथाय बे खामानिया अलरेडि स्टप जाबाय गैलानो गभर्नमेन्टआ सोर फैगोन सोर फैया बेखौ गेरेन्टि लानो हाया नाथाय जि बाथ्रा बुंगोन बिथांमोना इलेक्सननि टारगेटआव बुंगोन आरो दा बेखायनो जिबायदिया जानांगौमोन नाथाय बेफोरबायदि दा जाथोंमोन आरो बिराद दुखु मोननाय फोरमायदों बेनोसै नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो